लोगोफोर नोंथांमोनाथ' गोबाङानो बर' एलबाम नायो आरो खायफा खायफा बर' एलबाम नायनानै माने एक्टर जानो लुगैयो सोरबा बिदिनो एक्ट्रेस जानो लुगैयो बिदिनो गाव गाव प्रडाक्सन खुलिनानै मिउजिक भिडिअ बानायनो गोसो जायो खायफाबा दा खायफाबा माने शर्ट मुभि बानायो खायफाबा फुल फिल्मबो बानायो दा बिथांमोना बेसेबां प्रफिट मोनो इउटुबनिफ्राय मोनसे भिडिअ आपल'ड खालामनानै मोनसे भिडिअआव माने बेसेबां खरसा खालामनानै बेसेबांखिनि फैसा मोनो बेखौ आं नोंथांमोननो खिथालांगासिनो दं लाइभ प्रुफनि गेजेरजों दा नोंथांमोना दोंसे एलबाम मिउजिक भिडिअ बानायोब्ला बेसेबां खरसा जायो नोंथांमोना सोरबा बायदिया मिथियाबो जानो हागौ सोरबा बायदिया मिथिखायोबो दा नोंथांमोना लाब जायोना लस जायो मिउजिक भिडिअ बानायोब्ला बेखौ आं नोंथांमोननो गुवारै बेखेवनानै होलांगोन आरोना नोंथांमोना एसे आन्दाज खालामनो हागोन जेन मिउजिक भिडिअ बानायोब्ला लाब जायोना लस जायो नोंथांमोना केलकुलेट खालामनानै देखायगोन आं नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो दा बिदिनो खायफाबा माने मिउजिक भिडिअ बानायनो गोसो जानाय गोबां मानसिफोर थायो बिदिनो सोरबा एक्ट्रेस जानो लुगैयो सोरबा एक्टर जानो लुगैयो सोरबा कमेडियान फाव खालामनो गोसो जायो फिल्मफोराव दा बिदिनो नोंथांमोना मिउजिक भिडिअ दोंसे मिउजिक भिडिअ बर' एलबाम बानायोब्ला जोंहा बेसेबां खरसा जायो बेखौ आं नोंथांमोननो खिथालांगासिनो दङ दा सोरबा माने एसे हाई बाजेटावबो खालामो आरोना सोरबा ल' बाजेटावबो खालामो बे गाव गावनि माने फाइनान्सियेलनि खोथा सोरनाबा फैसाया बुरजा थायो सोरनाबा खम थायो थिग बिदिनो जोङो सोरबा फुल फिल्म बानायो बिदिनो सोरबा सर्ट मुभि बानायो सर्ट मुभि बानायबा लाब दंना एलबाम बानायबा लाब दङ नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय आङो लाइभ प्रुफनि गेजेरजों नोंथांमोननो देखायनो नाजागोन आं सिगां समाव बिदिनो बैसागु मिउजिक भिडिअबो बानायदों दैज्लांनिबो बानायदों आरो रिसेन्टलि आंनि लाथिखौबो बानायबाय जोङो बेहायबो बिराद खरसा जादों आरोना दा नोंथांमोना बेफोर फैसाफोरखौ मोनफिना नायबाय थाब्लानो जाबाय सोरबा बिदिनो बुरजा भिउस मोनब्लाथ' मोनफिनोबो खायफा मोनफिनाबो बिदि आरोना नोंथांमोना आङो दोंसे एलबाम बानायोब्ला मिउजिक भिडिअआव बेसेबां खरसा जायो बेखौ आं नोंथांमोननो खिथालांगासिनो दङ जोङो फार्स्टआव नांगोन जोंनो मिउजिकआव हमनानै लादो नोङो सोरबा सिंगारा बिदिनो 10,000 लायो सोरबा 20,000 लायो सोरबा 15,000 लायो सोरबा 30,000 लायो सोरबा 25,000 लायो आरोना दा जोङो दोंसे सं बायनो गोनां जायोब्ला बेयाव नोङो हमनानै ला खमखौनो हमबाय आङो ल' बाजेटजों नोंथांमोननो केलकुलेट खालामनानै देखायगोन जों 10,000 हमबाय दोंसे एलबामाव जोङो 10,000 हमबाय आरोना सासे सिंगारनि सं बायनायाव 10,000 थांबाय जोंहा बेवहाय बेनिफ्राय जोंनो मा नांलायखो आर्टिस्ट हमनानै ला नोङो खुद एक्टिं खालामगोनबा नोंहा बारा खरसा जाया नोंनि लोगोखौ सोरखौबा लायोब्ला एक्ट्रेस लायोब्ला नोंहा बारा खरसा जानाय नङा नों जुदि गुबुनखौ लायोबा सिनियर आर्टिस्ट लायोबा हमनानै ला सोरबा आर्टिस्टआ 10,000बो लानो हागौ दोंसे एलबामाव सोरबा एक्ट्रेसा आरोना सोरबा एक्ट्रेसा 15,000बो लानो हागौ सोरबा 20,000बो लानो हागौ सोरबा एक्टरा 7,000बो लानो हागौ सोरबा 8,000बो लानो हागौ सोरबा 10,000 15,000बो लानो हागौ थिग बेबायदिनो आङो बेहाय माने 10,000 दोनबाय आरोना एक्टर एक्ट्रेसनि गेजेराव आर्टिस्टआव आङो 10,000 दोनबाय बेनिफ्राय जोङो नांगोन भिडिअग्राफि जायनाखि नोंनि एलबामखौ भिडिअ खालामगोन बै भिडिअग्राफि केमेरामेन नांगोन आरोना जोंनो दा भिडिअग्राफियावबो सोरबा बिदिनो पेकेज सिस्टेम लायो सोरबा 20,000 सोरबा 30,000 लायो सोरबा बिदिनो दिन सिस्टेम लायो सानसेनि सिस्टेम लायोब्ला नोङो बिदिनो केमेरायाबो केनन दं निकन दं सनि दङ मिउजिक भिडिअफ्राव बिदिनो सनिफ्रा बांसिन मोजां जायो आरोना सनिफोरखौनो बांसिन बाहायो जोंनि बर' एलबामफोरावबो दा सनि बाहायोब्ला नोंथांमोना 3,000 सोरबा बिदिनो सानसेयाव 4,000बो लायो जानो हागौ सोरबा 5,000 6,000 बेनिफ्राय लाइटनि खोथा थाहैबाय लाइटआबो बिदिनो नों मा लाइट बाहायो माने नोंनि स्किनखौ मोजां नुहोनो थाखाय खायफाबा लाइट बाहायोना बेहायबो बिराद खरसा थाङो आरोना बेनिफ्राय आं जिनाखि टेकनिशियान बेखौ आङो 15,000 हमबाय आरोना माने ल' बाजेट आरोना 15,000 बेनिफ्राय आर्टिस्टआव 10,000 थांबाय सिंगाराव 10,000 थांबाय 35,000 थांगासिनो दङ बेनिफ्राय जोंनो नांगोन मेकआपआव हमनानै ला नोङो सानसेयाव सोरबा 3,000 लायो सोरबा 4,000 लायो सोरबा 6,000 लायो बिदिनो मेकआपआव आङो 5,000 हमबाय आरोना नोंथांमोना सोरबा लोगोफोरखौबो मेकआप खालामहोनो हागोन आरो गावबो खालामनानैबो लानो हायो थिग बेबायदिनो जोङो फुड जिनाखि जानाय लोंनायबो नांगोन जोंनो जानाय लोंनायाव नोंथांमोना सोरबा हटेलाव जायो सोरबा न'आवनो बानायनानै शुटिं बानायनाय समाव लानानैबो थांनो हायो बेयाव जोङो नांगोन फुडआवबो जोङो 5,000सो खरसा गारबाय आङो दा नोंथांमोना साननानै नायदो आरोना बेसेबां खरसा थाङो बेनिफ्राय ड्रेसनि खोथा थाहैबाय ड्रेसाव नोङो मा ड्रेस गानो ड्रेसाबो बिदिनो दामि ड्रेस बायबाथ' बेयावबो थांलायबाय 5,000 10,000 5,000थ' जाखाया आजिखालि बहुत खरसा जाखायो आरोना बेनिफ्राय नोङो मेकआपआवनो माखासे जिनाखि हेयार स्टाइल खालामनाय मानाय बेफोर गासिबो आङो दोनखाजोब्बाय आरोना मेकआपआवनो दा मेकआपआव गासिबो थांजोब्बाय बेनिफ्राय जिनाखि ड्रन बेनिफ्राय केमेरा भिडिअग्राफि एडिटिं गासिबो आङो भिडिअग्राफियावनो थांफाजोब्बाय आरोना बे गासिबो टेकनिशियानावनो बेनिफ्राय आं टेकनिशियानाव 15,000 हमबाय
दा नोंथांमोना केलकुलेट खालामना नायदो मथा मथि ल' बाजेटब्लाबो 30,000नि खमाव जाया आरोना मोनसे दोंसे एलबामा 30,000नि खमाव जाया 30,000नि प्लाससो जायो आरोना दा आङो लोगोफोर माने दोंसे एलबाम बानायदोंमोन आरोना बैसागु मिउजिक भिडिअ बेवहाय आङो 35,000नि बारा आङो फैसा गारदों आरोना बेनिफ्राय दैज्लांनि मिउजिक भिडिअ बानायदों बेवहायबो आङो 30,000नि बारा आङो फैसा गारदों खिन्थु मेथाइआ आंनि लोगोनिखामोन आरोना जोंहा औवारियानो खनदों बेनिखायनो बारा फैसा खरसा जायाखै दा सोरनाबा बिदिनो 80,000 90,000 आरो गुबुन जायगाफ्राव लाहैब्लाथ' लाखजोंसो खोथा आरोना लाखजोंसो खोथा माने आरो आदार्स कान्ट्रिफ्राव लाहैयोब्लाथ' नोंथांमोना बिराद खरसा जायो लाखजोंसो खोथा दा इसिबां 2 लाख 3 लाख 5 लाख 6 लाख गारनानै जोङो बेसेबां प्रफिट मोनो दोंसे एलबामाव दा लोगोफोर आङो आंनि बैसागु मिउजिक भिडिअआव 35,000 इनभेस्ट खालामदों आरोना 35,000 खरसा खालामदों दा बेवहाय आङो लाब जादोंना लस जादों नोंथांमोना आं लाइभ प्रुफ देखायगासिनो दङ आंनि वाइटि स्टुडिअआव थांनानै लोगोफोर आं दा आंनि मेन चेनेल दैमु बसुमतारिनि वाइटि स्टुडिअआव फैबाय बेनिफ्राय नैबे सर्ट बायाव थांनानै आङो नैबे मस्ट भिउसआव थुबाय बेनिफ्राय आंना 1 इयार जाबाय आरोना बैसागु मिउजिक भिडिअआ अन्थाइ बिखा बैसागु अफिसियेल मिउजिक भिडिअ बेहाय थुबाय आङो बेनिफ्राय आङो बेहाय 35,000निबो बारा आङो खरसा खालामदों आरोना नोंथांमोना नैबेहाय नायदो इस्टिमेट रेभिनिउ नैबेहाय थुबाय आङो बेनिफ्राय बेहाय थुनानै आङो अडियेन्सनि खाथियाव आरो रेभिनिउ दंबावो बे रेभिनिउआव थुनानै आङो नोंथांमोननो लाइफ टाइम देखायनोसै आरोना नैबेहाय रेभिनिउआव थुबावबाय बेनिफ्राय लाइफ टाइम बेसेबां दिनैसिमहालागै मिउजिक भिडिअ बानायजेननायनिफ्राय लानानै दिनैसिमहालागै $68.57 खामायदों आरोना $68 जोंनि इन्डियान कारेन्सियाव दा बेसेबां जागासिनो दं दिनैसिम आङो बेसेबां फैसा मोनखो बे मिउजिक भिडिअ बानायनानै नोंथांमोनहा एसेबाबो आन्दाज मोनगोन आं दा $68खौ केलकुलेट खालामनानै खोन्थानोसै नोंथांमोननो $68 इन रुपिस होमबा नायदो लोगोफोर 35,000नि बारा आङो इनभेस्ट खालामदों खरसा खालामदों होमबा आङो 5,652.16 रुपिसल' मोनदों आरोना दोंसे एलबामाव मिउजिक भिडिअआव बेनिफ्राय बिनि भिउसआ बेसेबां थांदोंमोन नोंथांमोना नैबेहाय नायनो हागोन बिनि भिउसआ 3,73.2K थांदों आरोना माने 3 लाखनि बारा आरोना 4 लाखनि खाथियाव बिनिफ्राय नोंथांमोना सोरबा सानदों जानो हागौ गुबुनफ्रालाय माथो बिराद मोनो उमुखिनि मोनो दा नोंथांमोना मेथाइआबो हिट जाखानांगोन माने सङाबो हिट जानांगौ आरोना ट्रेन्डिं सोलिबाय थानाय जानांगौ इन्स्टाफोरावबो बेनिफ्राय नोंथांमोना भिडिअआबो क्वालिटि गोनां जानांगौ बिदिनो मेथाइफ्रा हिट खाबासो माने भिउसआबो बुरजा थाङो नालाय दा नोंथांमोना आङो एग्जाम्पल होनो हागोन जेरै दालमिया सिमेन्टआ बिराद खामायदों आरोना बिथांमोना $4,000 $5,000 खामायदों बेनिफ्राय गुवाहाटी सारियालियाबो माने 18 मिलियन थांदों बिथांमोननि सङानो बिराद ट्रेन्डिंआव सोलिबाय थाखानाय आरोना बिनिखायनो बिथांमोना भिउसआ बिराद थांदों दा बिथांमोना $4,000 $5,000 बिदि खामायदों आरोना दालमिया सिमेन्ट बेनिफ्राय गुवाहाटी सारियालि बिथांमोना सेम खामायदों आरोना दा 1 लाखबो खरसा खालामदों जानो हागौ 2 लाखबो खरसा खालामदों जानो हागौ बिथांमोना दोंसे मिउजिक भिडिअ बानायनायाव आरोना दा बिदिनो जोङो $4,000 बिथांमोना $4,000खौथ' मिनिमाम खामायखादों आरोना $4,000 जोंनि इन्डियाआव बेसेबां जायो आं नोंथांमोना केलकुलेट खालामनानै खिथागासिनो दं नोंथांमोना स्क्रिनाव नायदो दालमिया सिमेन्टआ $4,000 खामायदों आरोना दालमिया सिमेन्ट बेनिफ्राय गुवाहाटी सारियालि $4,000 जोंनि इन्डियाआव बेसेबां जागासिनो 3,32,480 रुपिस माने एलबाम बानायजेननायनिफ्राय लानानै दिनैसिमहालागै माने जेसेबांनो भिउस जाबाय थागोन जेसेबांनो एडभार्टाइज फैबाय थागोन बिथांमोना डलारा इनक्रिज जाबाय थागोन आरोना प्लास जाबाय थागोन 3 लाखनि बारा खामायदों आरोना मोनसे एलबामाव दालमिया सिमेन्ट बेनिफ्राय गुवाहाटी सारियालिया मथा मथि बिथांमोना 3 लाखनि बारा खामायखादों आरोना 2 लाख बा 1.5 लाखखौ बिथांमोना खरसा खालामदों जानो हागौ दोंसे एलबामाव दा बिथांमोना गावसिनि खरसा थांनायखौ मोनफिनदों जानांगौ आरोना दालमिया सिमेन्ट बेनिफ्राय गुवाहाटी सारियालिया दा नोंथांमोना गोबाङानो मिथिबाय एलबाम मिउजिक भिडिअ बानायोब्ला बेसेबां खरसा जायो आरो प्रफिट जायोना जाया भिउस थांबासो नोंथांमोना एसे एनै प्रफिटखौ मोनफिनो दा सोरबा बिदिनो सर्ट मुभिबो बानायनो गोसो जायो सर्ट मुभियाव खिन्थु नोंथांमोना एसे लाब दं आरोना सर्ट मुभि बानायोब्ला नोंथांमोना गेजेर स्पन्सारबो होनो हायो हमना ला नोंनि सर्ट मुभिया 1 लाख भिउस थाङोब्ला बा 2 लाख भिउस थाङोब्ला नोंथांमोना मास मोनसेयाव जुदि 4 भिडिअ होनो हायोब्ला नोंनि चेनेलाव सर्ट मुभि नोंथांमोना बिदिनो सर्ट मुभिनि गेजेराव बिदिनो सोरबा कलाबरेसन बानायो कलाबरेसन भिडिअ स्पन्सार भिडिअ बेहाय नोङो 5,000 करि लायोब्लाबो नोङो मास मोनसेयाव 2 जुदि सर्ट मुभि होयोब्ला नोङो 20,000 मोनगासिनो दङ एक्सट्रा माने स्पन्सारनि थ्रुयैनो आरोना बेनिफ्राय नोङो सर्ट मुभियाव नोङो 4 जुदि सर्ट मुभि होयोब्ला नोङो 5,000 करि स्पन्सार सर्ट मुभिनि गेजेराव स्पन्सार खालामोब्ला 5,000 करि 20,000 मोनगासिनो दङ बेनिफ्राय नोङो सर्ट मुभिनिफ्रायबो एसे एनै इनकाम मोनगासिनो दङ हमना ला नोङो मोनसे सर्ट मुभियाव नोङो 10,000 खामायबाबो 40,000 खामायगासिनो दं बेनिफ्राय 20,000 नोङो स्पन्सारजों प्लास खालामोबा 60,000 खामायगासिनो दं नों मान्थलि बेफोरबायदि आरोना नोंथांमोना मिथिखाबाय एलबाम बानायोब्ला लाब दंना लस दं आरो सर्ट मुभि बानायोब्ला लाब दंना लस दं नोंथांमोन बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना गोबाङानो मिथियाखैमोनब्ला दिनै आंनि भिडिअनि थ्रुयै मिथिनो मोनबाय बिदिब्ला लोगोफोर आंनि चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो दे बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन पिस आउट